गोख्रों रावजों आं सोंखारियो आरो बे जाथाया एसेबां गोरलै जाथाय नङा। आंनि बुजिनाय बिजिरनाय मथेब्ला बे जाथाया जास्ट ओरैनो मोनसे एलार्मसो आरोखि। सोरनिबा बिराद लं रन मोनसे मास्टार प्लेन दं, हाइडेन एजेन्डा। बे हाइडेन एजेन्डा जाहैबाय बड'लेण्ड हालामनि सा ओनसोलाव जेसेबां रिजार्भ फरेस्ट दं, जेरैहाय थिपकाइ भारतजरा फरेस्ट डिभिजन, हल्टुगाव फरेस्ट डिभिजन, कचुगाव फरेस्ट डिभिजन, आइविले फरेस्ट डिभिजन, बे फरेस्ट डिभिजनफ्राव जेसेबां रेन्ज दं, बिट अफिस दं, बे हाग्रा ओनसोलखौ गासिबो कब्जा खालामफैबाय गुबुन हादोरनिफ्राय फैनानै। आदिबासी वार्डटुए হয় আমার আদিবাসী ওয়ার্ডে মানে আমার ব্লাড ঘুরি আছে আদিবাসী আশা জিন্দাবাদ আদিবাসী একটা জিন্দাবাদ। खुलुमबाय रायजोफोर, गिबिसिन थारौथि थांखि ब्लग इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोननाय बावहरनाय जाबाय। रायजोफोर, मैयाथ' आं भिडिअखौ बानायनाय जायाखिसै, मोनसे जायगायाव थांनायनि थाखाय भिडिअ खालामनो खाबु मोनाखिसै। दिनै आं लानानै फैबाय नोंथांमोननि थाखाय रायजोफोर मोनथाम बिषयनि भिडिअ। एक नाम्बारावहाय जोङो बिपिएफनि सिएमनि सायाव जों सावरायगोन। दुइ नाम्बारावहाय रायजो राजा नोंथांमोन जोङो नैबे दिल्लीयाव मोसाहैग्राफोरनि सायाव जोङो सावरायगोन। जोबनायाव सावथालफोरनि सायाव जोङो सावरायगोन रायजोफोर। बे समाव नोंथांमोना खोनासं बिपिएफनि सिएमआ बिटिआर खौ लानानै मा खोथा बुंदों। तारमाने आं मा बुंनो, जायखिजाया ओरैनोथ' मोनसे समाव आं खोनादोंमोन बिटिआर माने पिस एग्रिमेन्टनि जिथु दफाफोर बियो 82% जाफुंबाय होनलाबायनाय खोनादोंमोन आं। बेसेबां नंगौ नङा जेब्ला आखाइ होगोन अब्लासो बुजिगोन आं। 82% बाथ' 18%ल'सो आंहा मावनांगौआ। दा खोथाया बेसो, जेखिजायानो जाया जेसेबां पार्सेन्ट दं मावनांगौ, जिखिनि बाखि दं बेखौ आङो सरकारजों रायज्लायनानै सुफुंनो थाखाय आं नाजागोन। खिन्थु आं खोनानाया बिथांमोननि मानसिफ्रा जेनेबा सोरबा एनडिएफबिनिबो, सोरबा इउपिपिएलनिबो, सोरबा एबसुनिबो लिडारफोरखौ आं बुंलाबायनायखौ खोनादों। बेसेबां नंगौ नङा, खिन्थु 82%आ जाफुंजोबखाबाय होनना बुंदों। दा 18% दंबावो, बेखौ नायनोसै आङो। बेखौनोथ' होनदां, बारग' एनडिएफबि माने एनडिएफबिफोरनि माखासे केस आरो रिहेबिलिटेसन आरो जेलनिफ्राय सख'नांगौ, बेनि सायाव जों जिहेतु सरकार बानायदों, सरकारा दायथ' दं, जों सेस्था खालामगोन, जों रायज्लायगोन। दाथ' सिगनेटरि हिसाबै जेनेबा जोंना एमपि इउजिगोरा बिथाङा दंफैयो, इउजि ब्रह्म बिथाङा दंफैयो, लरेन्स इस्लारि दंफैयो, रोनगोरा बिथां एमपिआबो दंफैयो। आरोबाव नुजोबाखै आं, फैगोन खोमा, सम दं दाबो। दे रायजोफोर, हयथ' नोंथांमोना गोबाङानो नेनानै दङमोन बिपिएफनि सिएमनि खुगानिफ्राय बे रावखौ खोनासंनो थाखाय ना। फाइनालि दिनैनि समाव जोङो खोनानो मोनबाय बिटिआर एकर्डनि जे जोनोम सान, जे 6थि बिटिआर एकर्ड, बे जोनोम सानखौ लोब्बा लानानै हाग्रामा महिलारि बिथाङा बिटिआर एकर्डखौहाय माखासे आयोजन खालामनाय, यानिखि बिटिआर एकर्डखौहाय खुंफुंनाय जोङो नुनो मोनदों रायजोफोर। लोगोसे बियो सावरायबाय जे बाखि जेसेबांनाखि एकर्डनि इमप्लिमेन्टेसन खालामनांगौ, मावफुंनांगौ हाबाफारि दङ, बेखौहाय दायथ' लानाय जोङो नुनो मोनदों। दा बिनि गेजेराव मेजर दायथ' दङ रायजो राजा नोंथांमोन दै, मावफुंजायाखै। बेयो जाहैबाय डाइरेक्ट फाइनेन्सियेल सापर्टनि खामानिखौ मावाखै, एनडिएफबिफोरनि जेलनि रेहायखौहाय मावाखै, आरो एनडिएफबिफोरनि केसखौहाय मावाखै। दा 82%खौहाय मावबाय होननानै जोङो मिथिनो मोनदों सिगांनि समावहाय। बे समावहाय बिपिएफनि सरकार सालायनायावहाय 18%खौहाय बिपिएफनि सरकारा मावनांगौ, आरो बिथाङा गावनो दायथ' लाबाय जे जोङो बे खामानिखौ मावनायावहाय जोङो नाजागोन होननानैहाय जोङो खोनानो मोनबाय। बाथ्राखौ खोनानानै गोजोननाय मोनदों, नाथाय गोसो सिङाव मा सानदों बे गावनि खोथासै रायजोफोर। दानिया जों सावरायनोसै रायजोफोर,
दिल्लीयावहाय मोसाहैनाय जोंनि बर'फोरनि मोसाखावरिफोर जाय बिटिआर एकर्डना दावदै गला रायजोफोर दावदै गला दा बिटिआर एकर्डना ना गोबाङानो बुंदों जोंनि बर'फोरनि रायजो राजाफ्रा कमेन्टआवबो बुंसोगारदों दावदै गला नाथाय बे दावदै गला बिटिआर एकर्डनि गेजेरजोंनो दिनैनि समावहाय जोङो भारतनि केपिटेल दिल्लीयावहाय जोङो मोसानायाव खाबु लानाय जोङो नुनो मोनदों बे बिटिआर एकर्डनि गेजेरजोंनो दिनै बर'नि कालसारा सारा बिश्व मुलुग दरबारावहाय थाहैनाय जोङो नुनो मोनदों बे बिटिआर एकर्डनि गेजेरजोंनो जोंनि बर' हारिनि गेजेरावहाय सारा पृथिबियावहाय सिनाय होजानाय आरो जोंनि बर'नि भाषाखौहाय भारतनि संबिधान 8 सारियाव सोसननानैहाय गोसारहोजानाय जोङो नुनो मोनदों अब्ला दावदै गला बिटिआर एकर्डआ जोंनि बर' हारिखौहाय बेसेबां गोजौआव लाबोगासिनो दङ बेखौहाय हयथ' गोरों गोराफ्रा मोनथिबाय दिनैनि समाव ना रायजोफोर जाय बिटिआर एकर्डखौ गला होननानै बुंदों सावनो नागिरदों दावदै गला केन्सेल खालामनो नागिरदों रिजेक्ट खालामनो नागिरदों केस होदों नै बैसोर बायदि सुबुङा दिनैनि समावहाय फंसेबो खुगा बेखेवाखै दे रायजो राजा नोंथांमोन हाग्रामा महिलारि बिथाङा मोजाङै मिथिगौ बिटिआर एकर्डआ मा बिथाङा बिटिआर एकर्ड जाखांनायनि उनावनो बियो जोंनि बर' हारिखौहाय बिजोंनो सेपारेट स्टेटआबो जाहैनायनि माखासे खाबुखौ मोनसिगोन होननानै बुंखादों दा बिथाङा माब्लाबाबो बिटिआर एकर्डखौहाय सिगांनि समावहाय बखिबोआखै बिनि मावथिफोर आखान्थिफ्रासो बिटिआर एकर्डखौहाय बखिबोदों मिथिबाय दिनै जों नुनो मोनदों आरोबाव फिन बिपिएफनि सिएमआ बिटिआर एकर्डखौहाय बिथाङा मानिनाय अब्ला माखौ दावदै गला होनगोन रायजोफोर बे दावदै गलानि थाखायनो ना दिनैहाय दिल्लीयावहाय मोसाहैनो मोनदों बे दावदै गलानि थाखायनो ना दिनैहाय जोंनि बिटिआरआवहाय काउन्सिलब्लाबो दुरान्ड काप बायदि स्पर्ट्सखौ लाबोनो खाबु मोनदों अब्ला माखौथो गाज्रि नुखो नोंसोरलाय हा रायजो राजा नोंथांमोन बेखायनो एसे साननै हयै रायजो राजाफ्राबो भटफोरखौ थुनांगौ आरो कमेन्ट्सफोरखौ होनांगौ दिनै फार्स्ट टाइम जोङो मिथिगौ रायजोफोर बेबायदि बर' हारिनि भारतनि केपिटेलावहाय बेबायदि रिपाब्लिकजोंहाय लोब्बा लाखिफानानै ज' गावनि बर' हारिनि दिनैनि समावहाय सिनाखि दिन्थिहैनाय आइडेन्टिटि अब्ला मानि खामानि जाखो बियो दावदै गला बिटिआर एकर्डनि थाखाय नंगौना नङा दिनै भारतनि केपिटेलाव सुबुं गौमा सान नंगौना नङा रायजोफोर दिनै रिपाब्लिक डे नैबे फालिनायावहाय जोंनि बर'आबो जायगा मोनदों अब्ला बेसेबां जोङो गोग्गाथाव हा रायजोफोर बर'नि सेपारेट स्टेटखौहाय जोंनि बर'नि माखासे मानसिफ्रानो खाबु होयैनि थाखायनो जों सेपारेट स्टेट मोनाखै बेखौ नोंथांमोना गोसोआव ला दिनै आङो आरोबाव मोनसे सोदेरबावनो सानदों सानसुमा खुंगुर बैसोमुथियारि आबौ जाय बिएससि एकर्डखौहाय रायजो राजाफोरखौ बेंनो हायैनि रिजाइन होदों दा बिथाङा दिनैनि समाव मा बुंदों ससे खोनासं दा बर' हारिनि अख्राङाव दाउखा बिदै बिदै दाखा दाखा जोमै गोसोम खाबाय बे दाखा दाखा जोमै गोसोमखौबो जुदि बुजिनो हायाब्ला सिरि मोनखांनो हायाब्ला पार्टि फुर्तिखौ जालदाब जुलदाब गारनानैब्लाबो खौसे जुदि गसंथानो हायाब्ला बे बर' हारिया बे मुलुगनिफ्राय जोबनांगौआ बारा गोबाव आरो सम गैलिया रायजोबो दिनै बिनि रावखौ जों खोनासङोब्ला बेयो फारसे उल्थां फाल्थां खोथा बुंनाय जोङो खोनायो काउन्सिल इलेक्शननि सिगां इयो सोरखौ सापर्ट खालामनाय बिपिएफ पार्टिखौ ना दा मोनथिखा बुजिखा गासैखौबो मोनथिखानानैबो बिथाङा रायजो राजाफोरखौहाय उल्थां फाल्थां खालामनानैहाय आन्दायहोनाय दा बे मानसियानो दिनैनि समावहाय आरोबाव बेबायदि उल्थां फाल्थां बाथ्रा बुंफैनाय जोङो नुनो मोनदों बेखायनो रायजोफोर बोरायसा बैसो बे बोरायसा बैसोनि बाथ्राखौहाय खोनासंनांगौ होननानैहाय जोङो दाग'फ्रावसै दिनैनि समाव साफ्रोमबो नुखाबाय
बर'आ मा अबस्था जानो थांगासिनो दङ आरो मा अबस्था जाबोदों बेखौहाय जों बयबो मिथिखाबाय रायजोफोर। अब्ला सोरबा बोराय सा बुंनाय सोरबा बुरै सा बुंनाय बेफोरखौहाय जों खोनासंनानै जेबो खामानि होआ बे समावहाय। दानिया फैदो सावथालफोरनि सायाव जों सावरायनोसै। बे सावथालफोरनि बेलायाव आङो ससे बिसोरखौ बुजिहोनो थाखायनो बाथ्रा बुंगोन रायजोफोर। दा सावथालफ्रा मा बुंदों बेखौ ससे खोनासंग्रो। आदिवासी का हमरे झुका पे दोसर जाय कायल परसु जाय दे दुई एटा आइ हमरे आदिवासी का हमरे के 2 मिनट करे खोलते। अरे ब्रिटिश सामने जुगने ब्रिटिश खेदली अब भारत स्वाधीन करली तो ये कायल परसु के होला हमरे आदिवासी की यास खेदला हु इज यू हां कौन है आपन लोग के रायजोफोर सावथालफ्रा जोंनि बर'खौहाय नारसिननाय जोंनि बर'जों जुजिनाय बेफोरखौ नुगासिनो दङ नङा होनब्ला? इसलिए मैं ये कहना चाहूंगा आप लोग असम में आदिवासी नहीं है। आप लोग शर्म करना चाहिए, जरा सा तो शर्म करो। असम में रह के खुद को आदिवासी पुकारने के लिए आप लोग शर्म करो। आप लोग आदिवासी कह सकता है जहां आप लोग का छत्तीसगढ़ है, उड़ीसा है, झारखंड है, यूपी है, बंगाल है, उसमें आप लोग को आदिवासी बोल सकता है। हमें भी मालूम है आप लोग वहां पे आदिवासी है, लेकिन सारा देश में आप लोग आदिवासी होता है वो कभी भी नहीं होता है, बिल्कुल नहीं। क्या सोच रहे हैं आप लोग को? खुद को क्या सोच रहे हैं? इस जुलूस को देखा के हमारा बोडो जातियों को धमकाने के लिए, हमारा बोडो जातियों का जमीन को कब्जा करने के लिए आप लोग कभी भी दिमाग में चलते रहता है क्या? हाँ, आप लोग भी सोचना चाहिए ना। जहां पे आप लोग रहता है वो जायजा आप लोग का ही नहीं है। आप लोग को सबसे पहले असम सरकार ने साई बागान में साई कोसने के लिए लेके आया था, साई पत्ता तोड़ने के लिए ना। लेकिन आप लोग बड़ा होते होते अभी जहां पे रहता है वहां पे आप लोग जमीन छीनने के लिए कोशिश कर रहे हैं। इसलिए तो शर्म आना चाहिए ना आप लोग को। बिल्कुल कभी भी आप लोग असम में आदिवासी नहीं, सबसे पहले बोडो जाति है वहां पे। इतिहास देखो, बिना सोचे समझे खुद को आदिवासी भी मत बोलना वहां, है ना। हम तो आप लोग को सावताल बोलता है, बागानिया को हम उराव बोलता है, बाकी कुछ नहीं है। आरो आं बेखौबो बुंनो सानदों रायजोफोर, जोंनि बर'नि दैदेनगिरि साफ्रोमबो इउपिपिएलआनो जा, बिपिएफआनो जा, आबसुआनो जा, बनसुआनो जा, गासैबो लिडार एनडेबिट सावथालफोरखौ माब्लाबाबो आदिवासी दाबुं। जोंनि बर'नि लिडार्सफ्रा आदिवासी दाबुं। आदिवासी बुङोब्लानो बिसोरो खर' देरो, मानोना आसामाव जोंसो आदिवासी। दा जों आदिवासी जासेयावबो गावखौनो आदिवासी गबेक होननानै लायोब्ला बे लासिं सिं बाथ्रा जागोन, मिथिबाय दा। बेखायनो एसे सिन्था खालामनानै सानै हयै बाथ्राफोरखौहाय ससियेल मिडियायाव बुङोब्ला मोजां जागोन खोमा होननानै आं सानो रायजो राजा नोंथांमोन। अब्ला गोजोन्थों जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय। बर' हारि जै जाथों, जै बर' हारिनि।